हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा बे भिडिअआ जायफ्रा DHS एग्जाम लिरगोन ग्रेड 4 आव स' नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट आपडेट मानोना लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय दानिया काट अफआ जोबोर हाई थाङो दा लोगोफोर बे एग्जामा माब्रै जामारगोन बेनिफ्राय काट अफ एक्सपेक्टेड बेसेबां थांथावना आं बेनि सायाव डिसकास खालाम सानदों देन बेनिफ्राय जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायलांबाय था कमेन्ट्स खालामनो हागोन बेनिफ्राय नन टेक्निकल ग्रेड 3 आ दासिमबो डेट ओंखाराखै सिगां ओंखारखायाखैमोन नाथाय ग्रेड 4 ओंखारदोंमोन जायनि जाउनाव पस्टपन जानानै दासिमबो जाफिननो हायासै दा लोगोफोर बे एग्जामा डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव चान्सआ दङ नङाब्ला लास्ट उइक नभेम्बराव चान्सआ दङ स' बिदिब्ला काट अफ बेसेबां थांगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन मानोना लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय दाखालिनि एडिआरइ एग्जामाव बेसेबां काट अफ थांखो एसेबां दाखालि नोंथांमोना नुनो मोन्दों जे बेसेबां काट अफ लांखो आरो माबादि बेयाव कम्पिटिसन जादों दा लोगोफोर जोङो मिथिदों ग्रेड 4 एग्जामावहाय जोंहा जादोंमोन 150 नि एग्जाम स' 150 नि एग्जामाव हमना ला 95 प्लास थांदों स' 95 प्लास थांदों ड्राइभाराव स' बेखौ दोनथ'नानै फिन खनसेबाव दानिया फैबाय ग्रेड 4 एग्जाम स' ग्रेड 4 एग्जामाव जोंहा थांदों हमना ला 71 बेनिफ्राय 60 हिन्जावफोरा स' लोगोफोर हौवाफोरना 71 हिन्जावफोरा 60 अब्ला बेयाव जोबोर काट अफ थांदों अब्लाबो स' नोंथांमोना जेनेरेल एबा नर्मेलाव काट अफआ जेरै थाङो बेबायदि थांनायखौ नुनो मोन्दों देन बेनिफ्राय बेयाव एग्जामा 150 मोन अके स' एग्जामा 150 मोन अब्ला जोंनि एग्जामा DHS ना जागोन नोंथांमोनाथ' मिथिखागोन DHS नि एग्जामा जागोन 100 मार्क्सनि एग्जाम जागोन दे थ' बेनिफ्राय कुइसना 50 कुइसनल' थागोन नोंथांमोनाथ' मोनखादोंमोन सिगाङाव मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ गैया जि एग्जामाव नेगेटिभ थाया बे एग्जामाव काट अफआ गोजौ थाङो आरो बेनि सिलेक्सन प्रसेसआ 1:5 जागोन 1:2 नङा दे स' बेखायनो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन अब्लाबो 70 टारगेट नोंथांमोना खालामनांगोन जेराव दाखालिना 1:2 खाय बारा थांदों काट अफआ दायो खम स' नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जामाव 70 प्लास टारगेट खालाम ग्रेड 4 हिसाबै 1:5 लागोन नालाय सिगाङाव 63 65 थांदोंमोन प्रिभियास एग्जामाव अब्ला नोंथांमोना देग्लाय 70 टारगेट खालाम अब्ला नोंथांमोना चान्सआ दङ स' बेखायनो बयबो नोंथांमोना 70 टारगेट प्लास खालाम देन बेनिफ्राय ग्रेड 3 आवहाय 85 प्लास टारगेट खालामनांगोन नोंथांमोना दे अब्ला नोंथांमोना चान्सखौ बांसिन थागोन आरो जेनेरेलावबो थाङो जायफ्रा मोजां नाम्बार मोनो स' बेनिफ्राय साबजेक्ट 10 साबजेक्टआ मेटार खालामो जाय साबजेक्ट फरायाखै बा सिलेबास फरायाखै पास खालामनो हाया जायो दा बेखायनो स' नोंथांमोना फरायनांगोन इंलिश मेथ्स जिके बेनिफ्राय साइन्स थ' लोगोफोर मोनब्रै 50 कुइसनावहाय नोंथांमोना फरायनांगोन आरो दा जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना मोजां फरायबानो जाबाय जाहाथे पास खालामनो हायो दा बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ लोगोफोर एडमिट होयोब्ला आं नोंथांमोननो गोदान भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना मिथियो आरो लोगोसे आपडेटखौ मोनबाय थायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव